बिटिआर गोरोबथाया बिटिसिखौ बिथा खालामनानैसो जादों। जाय बिथांमोना बिटिआर गोरोबथाखौ केस होदों बे केसआ बिटिसि गोरोबथायावसो नांहैगोन। बिटिआर गोरोबथाखौ जाय बिथांमोना केस होदों बेसोर हारिनि हेंथा मावदों। जाय बिथांमोना बिटिआर गोरोबथाखौ सोंखारियो बे बिथांमोना एबसु एनडिएफबिनि थामथि खोलोबनि सोमावसारनायाव ओंखारामोन। रनजन दैमारि आरो माखासे एनडिएफबिनि केडारफोरखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नांगौआ बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंसो जागोन। नाथाय बे गोरोबथाखौनो केस होयोब्ला बे जाफुंनायनि गोजानाव। बर'फोरा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सारा आसामावनो गाव गावनि राव हारिमुखौ रैखाथि होनो हादों। बावैसो बर'नि माखासे दैदेनगिरिफोरा बिटिआर गोरोबथाखौ केस होनायनि सायाव बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। बिटिआर सुक्तिखौ पिआइएल होबाय। आं बिथांमोनखौ साननो हनो गोरों ना साननो हनो रोङा बेखौ रायजोफोरखौ बिसार खालामनो खोन्थादों। जों बयबो मिथिगौ बिटिआर सुक्तिया बिटिसि सुक्तिखौ बिथा खालामनानैसो जादों। दिनै बिटिआर सुक्तिखौ सोरबा माने गोरोन्थि साननानै गोरोन्थि फोसावनानै रायजोखौ गोरोन्थि लामाजों दैदेननो थाखाय जुदि माने केस होदोंब्ला बेनि केसआ बिटिआर नङा बिटिसि सुक्तियावसो नांहैगोन। दा दिनै जायफोरा बिटिसि सुक्तिखौ खालामबाय बिथांमोना मा बुङो दा बेनि सायाव सोनारगोन। मानो होनना बुङोब्ला बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाखौ बिटिसि सुक्तिनि दफाखौ नायनानैसो बानायनाय जादों। आरो दिनै जोङो बुंगोन बिटिआर गोरोबथानि उनाव जोंनि ओनसोलाव बिसेसकै बर' सुबुंनि न'खराव बर' थावनियाव गोजोन आरो सान्थिया फैदोंमोन। बेनि गेजेरजों लेखा फरायग्राया फरायसाफ्रा फरायनो हादोंमोन मोजाङै, आबाद मावग्राया मोजाङै आबाद मावनो हादों, फालांगि खालामग्राया मोजाङै फालांगि खालामनो हादों। गुबुन गुबुन हादोरनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय नाजादों। गोबां इन्डास्ट्रि गायसननो थाखाय, बेफार बानिज्य खालामनो थाखाय, जुगाजुग खालामनो थाखाय बिथांमोना जोंजों सावरायगासिनो दङ। दा बे समाव जायफोरा बिटिआर सुक्तिखौ माने केस होबाय बे केस होनाया आंनि थाखायब्ला बा आं बुंनो नागिरगोन बिथांमोना हारिनि हेंथा मावदों। दा दिनै गोबाङानो बुंदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिखिनि दफा बेयो मावजानांगौ आरो बिटिआर सुक्तिनि दफाया मावजानायजों लोगोसे एनडिएफबिनि गायसनगिरि रनजन दैमारि बिथाङा बिटिआर सुक्तिनि दफा मथेनो गनांगौ। दिनै बिटिआर सुक्तिखौ जुदि केस होबायब्ला दिनै रनजन दैमारिखौ लाफानानै जेसेबांखिनि एनडिएफबि जेलाव दङ बिथांमोना बोरै गनो? दा बिथांमोना सानना नायनांगोन। दा बेखायनो आं रायजोखौ खावलायदों बिटिआर सुक्तिखौ जायफोरा केस होदों बिथांमोना सेल्फ इन्टारेस्ट गावनि थाखायल' गावनि राजनितिक लाबालाबनि थाखायल' बिथांमोना रायजोखौ गोरोन्थि लामाजों दैदेननो नागिरदों। दिनैथ' बेनो रोखा जाबाय बेबायदि थासारिखौ बिथांमोना माब्लाबाबो लुबैया। बिथांमोना लुबैदों जे जोंनि गेजेराव सानफ्रोमबो दावराव दावसि जाथों। दिनै बिटिसि सरकार थानाय समाव जोङो बिसेसके बर' गामिनि बर' समाजखौ जोङो नुदोंमोन जे बर' समाजा खावनै खावथाम जाबायमोन। दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जि मोनसे सरकार फैबाय बे सरकारनि गेजेरजों जों दिनै गामि ओनसोलाव थानाय समाजखौबो जों खौसे खालामनो हाबाय। दिनै इउपिपिएल बिपिएफ बिजेपि जों रावखौबो नायाखै। जों जाबाय गोजोन गायसननो नागिरदों। गोजोनखौ जोङो फोथायो आरो बे हिसाबै जोंनि समाजाबो दिनै मोजां मोनसे थासारियाव फैदोंमोन। दिनै जायफोरा खोथा बुंदों सोरबा एसि रुमाव थायो, सोरनिबा फिसालाया डक्टर जाबाय, सोरनिबा फिसालाया प्रफेसार जाबाय, बिथांमोना बै आन्दालन खालामनाय समाव एबसुआ थामथि खोलोबनि जि आन्दालन खालामदोंमोन एबसु एनडिएफबि जहै बे समाव बिथांमोना माब्लाबो आन्दालनाव ओंखाराखै। दिनै आक' बिथांमोनानो फिन रायजोफोरखौ आन्दालनाव ओंखारनांगौ ओरै बायदिसिना बुंनानै रायजोफोरखौ मिसलिड खालामनो नागिरबाय थादों। आं खावलायगोन जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे बेबायदि गोरोन्थि दैदेनग्रा जायफोर साथामसो खाबु फलान दैदेनगिरि दङ बिथांमोननि खोथायाव जाहाथे रावबो फोथाया। नंगौ दिनै जों नुयो बारग' फरायसानि दैदेनगिरि, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि, माखासेया सोरबा एमएलएबो जानो हागौ, सोरबा एमपिबो जानो हागौ। नाथाय बिथांमोना दिनै गावसोर मोनसे कम्फर्ट जनाव दङ। कम्फर्ट जनाव थानानै बिथांमोना हारिखौ ओरै खालामनाय बेखौसो बिथांमोना खालामनो नागिरदों जे गावजों गाव गोरोन्थि सानलायनानै दावराव जाथों आरो दावराव जायोब्ला गावसोरा फ्रन्टआव फैनानै गावसोरनि जि लुबैनाय जि थांखि बे थांखिखौ बिथांमोना गायसननो थाखाय नाजादों। जोंथ' बिदिनो नुहुरो दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव 15 बोसोर राजनितिक सासन जाबाय। बिनि गेजेराव 2 बोसोरा माने इन्टारिम माने सासन जादों। गासै 17 बोसोर बिथांनि दैदेननायाव सासन जाबाय। बे समाव जों बुंनो नागिराखै बिथांनि समाव जेबो जायाखै होनना, खिन्थु बिथाङा अन्तत 17 बोसोर दैदेननायनि खाबुखौ मोनबाय। आरो दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनाव जायफोर सुक्तिकारि दिनै प्रमद बर', लरेन्स इस्लारि बिथांमोना एबसुनिफ्राय सागानगिरि बिटिआर सुक्तिनि, रनजन दैमारि, धीरेन बर'
UBPनि दैदेनगिरि बिथांमोना बिटिआर सुक्तिनि सागानगिरि दा बेयाव बिटिआर सुक्तिखौ जिफोर दफाफोर बे दफाफोराथ' दिनै मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजागासिनो दङ दा बिटिआर सुक्तिनि जिफोर दफाफोर बेफोरखौ मावफुंनो थाखायथ' जोंनो सम नांगोन दा सम जास्लाबैयावनो बोसोरनैयावनो जुदि सोरबाया केस होबायब्ला बेथ' सुक्तिखौ जाजानायखौ लुबैयोसो आरो जाय समाव आन्दलना सोलिबाय थादोंमोन बे समाव बैसोरनो बुंदोंमोन 100% बड'लेण्ड जाया 100% जायफोर आन्दलन दैदेनगिरि खालामदों बिथांमोना दालालि फानगोन मागोन किन्तु जोबथारनायावथ' सुक्तियाव बिथांमोनाबो हाग्रामा महिलारि बिथांमोनाबोथ' बिटिआर सुक्तिनि साखि महरै साइन होबाय सहि होबाय दिनै बिथांमोनानो जुदि बे केसखौ बा बे एकर्डखौ जुदि केस होफिनोब्ला बेथ' जुक्तिनि खोथायानो नङा सुक्तिया मोनसेनि उनाव मोनसे जाफुंगासिनो दङ दिनै NDBनि जि बारग' सोद्रोमाफोर दङ बिथांमोननो एक्स ग्रेसिया हिसाबै रांखान्थि अनसुंथाइ हिसाबै 4 लाख खरि होबाय आरो माखासे माने होबावनो गोनां दङ बिथांमोनखौबो नैबे फाइनान्सियेल इयारनि गेजेरजों होगोन दा केन्द्रीय सरकार होन रायजो सरकारानो होन खनसेयावनो माने होजोबनो हाया बेखौ जों बयबो मिन्थिगौ रांखान्थिनि खोथा थायो किन्तु पर्यायक्रमे माने जि एक्स ग्रेसिया बेखौ होनो नागिरदों आरो 10,000 लाइमोनफोरनो बिसेसकै NDFBखौ माने प्रायरिटि होनानै 10,000 लाइमोनफोरनो गुबुन गुबुन भारतनि फायखि हान्जायाव साख्रि थिसुनायनि बाथ्रा बेबो नै जानो थांगासिनो दङ दा बेबायदिनो जोंनि इमप्लिमेन्ट बिटिआर एकर्डनि जिफोर इमप्लिमेन्ट बेयो जागासिनो दङ दिनै नै कलेज लानायनि खोथाया ओंखारबाय बाजेटआव सावरायदों माने बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट बेखौबो खुलिनाय जाबाय दा गोबां बिदिनो माखासे दफाफोरा दिनै मावफुंजागासिनो दङ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेबो दाजाबाय आरो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेनि इलेक्सनखौ जों खोनादों एप्रिल दाननि गेजेरावनो खुंगोन दा बिदिब्ला बर'फ्रा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसामावबो गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै रैखाथि गोनां जाबाय बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलनि गेजेरजों आरो बिटिआरआवबो जोंहा बे मोनसे माबाया जाहैबाय गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256 मोजां सुबिदा आरो टेग बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेग बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन